लोगोफोर बे समाव नोंथांमोननो मोनसे गोनां भिडिअ लाबोदों। बेयाव नोंथांमोनहा नुनाय जागोन जे भारत सरकारनि मोनसे गोनांथार फोसावनाय, जेराव भारत सरकारा राजीव गांधी खेल रत्न एवार्ड एबा बान्थानि मुंखौ सोलायबाय आरो बेयाव मेजर ध्यानचंद खेल रत्न एवार्ड मुं होनाय जाबाय। दा बिनिनो गासैखौबो डिटेल्स नोंथांमोनहा मिथिनो गोनां जागोन आरो बेखौ गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथाङानो फोसावनानै होनाय जाबाय। नोंथांमोननो स्क्रिनशटबो होनाय जादों, बेयाव नुनो मोननाय जागोन। बेनिफ्राय बेनि गासै बाथ्रा नोंथांमोना मिथिनो गोनां, जायफ्रा फरायसा आरो साख्रि नागिरग्रा बिथांमोननि थाखाय बेयो खुब इम्परटेन्ट जागोन आरो दिनैनि जे अक्ट'आ जोबोद गोनांथार, बांसिन गोनांथार। दा बिनिनो गुदि खिथा गासै बाथ्राफोरखौ फैदो फारि फारि नायना लाबानो जाबाय। गिबियाव नोंथांमोननो दिन्थिनो लानाय जागोन राजीव गांधी बिथांनि सोमोन्दै। राजीव गांधी बिथाङा सासे जोबोद गिदिर पलिटिशियानमोन इन्डियान नेशनेल कंग्रेसनिफ्राय, गोबाङानो बयबो मिथिखागौ। दा अब्लाबो नोंथांमोननि थाखाय बेखौ दिन्थिनाय जादों। दा बिनि सिगां राजीव गांधी खेल रत्न एवार्डनि सोमोन्दैनो मिथिना लाग्रो। बेयो जाहैबाय भारतनि स्पर्ट्सनि बिथिङाव बयनिख्रुइबो देरसिन बान्था हिसाबै होजानाय बेयो मोनसे बान्था, जायखौ भारत सरकारानो होनाय जायो, जेराव 25 लाख रां रिवार्डबो मोनफानाय जायो। आरो बेखौ थांनाय 1991-92 मायथाइनिफ्राय होजेननाय जादों आरो थांनाय लास्ट जोबथा मोननाया 2020 मायथाइयाव जादों, जेराव फार्स्ट उइनार हिसाबै दङ बिश्वनाथन आनन्द बिथाङा मोननो हानाय जाजेनदोंमोन फार्स्टआव, माने 1991-92आव। बेनिफ्राय एवार्ड मोननायफ्रा गासै टटेल 45 जाबाय। दा बे 45 बिथांमोननि नेमखौ नोंथांमोना लिस्ट मोनगोन, बेखौ गावबागावबो सार्च खालामनानै लानो हानाय जागोन, गुगोलाव सार्च खालामबानो मोनगोन। दा बेनिफ्राय फैदो राजीव गांधी बिथांनि डिटेल्स, बिथांनि सोमोन्दै। बिथाङा जाहैबाय, नोंथांमोनहा नुनो मोननाय जागोन, 6th एबा 10थि प्राइम मिनिस्टार, भारतनि 10थि गाहाय मन्त्रि जादोंमोन बिथाङा, जेराव 1984निफ्राय 1989 मायथाइसिम बिथाङा जादों। दा आरो बिथाङा पार्सनेलि नोंथांमोनहा बिखौ मिथिखागोन, गोबाङानो बयबो मिथिखागौ जे इन्डियान नेशनेल कंग्रेस बिथिंनिफ्राय बिथाङा गान्धी फोलेरनि, जेराव बिथांनि पेरेन्ट्सआ जाबाय फिर'ज गान्धी आरो इन्दिरा गान्धी। बिथांमोननिनो बिथाङा फिसाज्ला, आरो बिथांनि हिन्जावा जादों दा सनिया गान्धी, नोंथांमोना बयबो सिनायगौ दा बर्थमान। आरो बिनिनो सानै फिसाज्ला, सासे आरो फिसाजो, बिथांमोनहा जाहैबाय राहुल गान्धी आरो नोंथांमोना नुगोन प्रियंका गान्धी। दा बिथांमोननिनो बिथाङा सासे बिफामोन। दा बिथाङा थांनाय 1991 मायथाइयाव 46 बोसोर बैसोआव बिथाङा थैदों। दा बेनिफ्राय फैदो ध्यानचन्दनि बिथिङाव मिथिना लादिनि। बिथाङा दहायनि सिगाङाव सासे गेदेरमा पलिटिशियानमोन, बेनिफ्राय दा नुनाय जादों ध्यानचन्द ध्यानचन्द बिथांखौ नोंथांमोनहा मिथिखागोन। बिथाङा जाहैबाय ब्रिटिश टेरिटरि आरो इण्डियान मोननैयावबो, माने उदांस्रि मोननायनि सिगां आरो उनावबो बिथाङा सासे आर्मियावमोन, ब्रिटिश इण्डियान आर्मि बेयावमोन आरो इण्डियान आर्मि बेयावबो बिथाङा खामानि मावदों, मोननैयावबो 1922निफ्राय 1952 मायथाइसिम। बिथांनि रेंकआ जादोंमोन मेजर, बेखायनो बेखौ मेजर होननानै बुंनाय जादों। आरो इउनिट हिसाबै बिथाङा फार्स्ट ब्राह्मन्स बेयावबो खामानि मावदों। बेनिफ्राय 14 पान्जाब रेजिमेन्ट बेयावबो मावनाय जादों बिथाङा। दा बिनिफ्राय बिथाङा केरियार हिसाबै हकि गेलेयोमोन आरो हकिनिनो बिथाङा सिगाङाव गोबां केप्टेन बिबान लाबोदों आरो हकि गेलेबोदों। दा नेसनेल टिमजोंनो बिथाङा गेलेबोदोंमोन भारतनियावनो, ब्रिटिश इण्डियानिफ्रायनो। आरो बिथांनि बयनिख्रुइबो गोसो होनो गोनां, बयनिख्रुइ मिथिनांगौ बाथ्राया जाहैबाय बिथाङा अलिम्पिकआव खेबथाम गल्ड मेडेल मोनबोनो हानाय जादों, जायनि थाखाय बिथांनि मुङा दिनै फैदों भारत सरकारनि आखायाव आरो साफ्रोमबो भारतनि नोगोरारिफोरनि गोसोआवनो बेयो दङ दा बिथाङा 1928 मायथाइयाव आमस्टारडामनिफ्राय मोनजेनदों टिमनि जानानै, आरो बिनिफ्राय लस एन्जेलनिफ्राय 1930आव मोनबोदों, आरो बिनिफ्राय बार्लिननिफ्राय 1936आव मोनबोदों गल्ड। खेबथामनो एखे राहायैनो गल्ड मेडेल खेबथाम लाबोनो हादों बिथाङा, जायनि थाखाय दिनैसिमबो बिथांनि मुङा दङ आरो। दा बिनि थाखायनो बिथांनि मुङाव खेलाजों सोमोन्दो थानाय जिहेतु, बिनि थाखाय राजीव गान्धी बिथांनि एवार्ड मुंखौ सोलायनानै बिथांनियाव दोनदों। आरो बेखौ सिमान जादों नरेन्द्र मदि, दानि गाहाय मन्त्रि बिथाङाबो होनदों जे दासिम जेसेबांनाखि भारतनि सिटिजेनफोरानो गोबां खावलायबाय थादोंनो जे खेलानि जिहेतु मोनसे जोबोद गिदिरथार बान्था, बेखौ सोरबा सासे पलिटिशियाननि मुङाव दोना लाबा बेखौ सोरबा सासे गेदेमा गेलेगिरि प्लेयारनि नामावनो दोननाया गाहाम जागोन। बेखौ गोबां रिकुवेस्ट खालामनायनि थाखाय बे खामानिखौ मावनाय जादों होननानै बिथाङा फोसावनानै होनाय जादों नरेन्द्र मदि गाहाय मन्त्रि बिथाङा। दा बेखायनो दिनैहाय बिथाङा फोसावनानै होबाय। दा बेखौ गोसोआव लानो गोनां साफ्रोमबो, जाहाथे मिथिनो हानाय जायो। आरो इन्टारभिउफ्राव बेफोरो फार्स्ट कुइसन जानायनि सम्भाबना दङ, बेखायनो साफ्रोमबो गोसोआव लानाया गोनां। आरो बिनि अनगायैबो
जेसेबां खेलानि सोमोन्दै दङ बेखौ नायनाया गोनां। एसेनोसै, गोजोन्थों।